हेलो लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना दिनै आंनि बे दुब्लि बारियाव नोंथांमोननो माइ बागानखौ देखायनो होननानै फैलायबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दायो आं नोंथांमोननो देखायनो सानदों जोंहानि माइ दुब्लि माबायदि माइ जादों नङा होमबा। नोंथांमोना नायनानै लादो एसे माइ दुब्लिफोरा बोरै बोरै जाना दं। जोंना माइफ्रानो हाग्रा दुजोबथारबाय, नायबानो जाबाय नोंथांमोना आं देखायनोसै। बेनो लोगोफोर माइ दुब्लिया जोंना। माइयालाय एसे मोजां जादोंमोन जानायालाय, खिन्थु हाग्रायासो जाजोब्बाय। थांनाय बोसोरनिख्रुइ एबार माने बांसिन मोजां जादों आरो माइया बुंनो थाङोबा। ड्रनफोरबो गैया नालाय बेनो आरो लोगोफोर। नैथिं खखा सानानै दोनदोंमोन, सेन सानानै दोनदोंमोन। बे जाहैबाय खखा राजा। बेजों माने ना फैबा नेयाव ना नाङो आरो ना। खिन्थु नायासो नांना नाङाखै बुंनो हाया लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय एसे खखा राजायाव ना दंना गैया। ना हाबाखै खोमा ना रायजोफोर। दालां दंमोन रायजोफोर। नै औवाखौ दानफायनाय जाबाय नालाय दालाङा ब्लक जानानै थाबाय। ओंखायनो दायो आं नैबे हाब्रुबारिजों नैबे माने दैब'जों माने बारनांसिगोन आरो ना, गामसाखौ एसे बोखोनानै। Oh my god. रजंफोरबो थानो हागौ, एसे मोजाङै थाबायनांसिगोन। दैया एसे गोथौआनो खिन्थु। नैबे जाहैबाय गय बागान रायजोफोर। गया बारा थायाखै थानायालाय। नैबे जाहैबाय फाथै, बेफोर गय बागान आरोना। बिथिंबो दं एसे। आरो नैबे सिगांनि बाख्रि बोरायमोन, बाथौमोन सिजौआ द्लाम गिदिर गिदिर देरबाय लोगोफोर। दानफायनाय जायाखै, बुखुनाय जायाखै। मानो होननानै बुङोबा बे सिगांनि गायजेननाय सिजौ दंफांमोन नालाय, बुखुनो हामा। ओंखायनो बेखौ दोननाय जाबाय आरोना। जाहैबाय देरा लोगोफोर। देराफोरखौ मोजाङै बानायनो हायाखै, थाखा फैसानि गोनांथि नङा होमबा देरा मोजां बानायनो थाखाय। नैबे जाहैबाय फुख्रि। मेसेङाव दै रानजोबो बेहाय गासिबो। मेसें सफैनाय लोगो लोगो नाफोरखौ फिसाबाबो गिदिरबाबो बोखांनानै जाजोबनो गोनां जायो आरोना बेनिफ्राय। ओइ दाउ बिमानो आदार जानो लख' लख' जाबाय नामा होनो? गोरलैबायबा मालाय। दा एसेनोसै लोगोफोर भिडिअआ अनलि 1 मिनिट बा 2 मिनिटनि थाखायल'सो। जास्ट ओरैनो माइ दुब्लिखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै बास जि भिडिअखौ माने बानायनाय जादोंमोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आरो लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। मानो होननानै बुङोबा बे जोंना चेनेला गोदान चेनेल नालाय रायजोफोर। साबस्क्राइबारनि गोनांथि, नोंथांमोना अनोबासो जेनेबा जों एसे दावखोनो हागोन नालाय। बिदिनो आरो अनलायबानो जाबाय ना मा होनो? दोनथ'नोसै बिदिबा। गोजोन्थों रायजो।